लोगोफोर बमा खननानै लाबोनानै सासे गथ'आ जायगायावनो बेरफुजोबबाय सासेया ओमफ्राय माबा जाबाय आयौ माबानि फिसालाया खाथियाव ओइ अबेनिफ्राय लाबोनायमोननो बमाखौ दंग'नि फैनायनो आब' दंग' बोहैबोदों थैबायहाय आङो गिदिर नालाय दै गिदिराव फैनानै ओमफ्राय बोरियाव माबा थाबायलै गिदिरमोन नामा बमाया जानो र' इसिनि गोलावनो आयौ मानो लाबोनांगौ जाखो जोंबो जिरायबाय थानायाव मा बेरखो गारिफोरसो बेरबाय नामासो होनदोंमोन जों बेखौ फोथारनांगौमोनलै गाबनो होनाङामोन पुलिस होबाय नै बिमामोन बेस्रा बिमानि फिसाजो आयौ सोर सहायनो हागोन देलाय फिसाखौ बिदि नायनानै गाबबा दंग'आवनो मोनबोदोंनो खानायाबो नै गबाय थावनो आयौ नै बिमाया नै आयौ बोरै सहायनो हागोन देलाय गावनि फिसाखौ बिदि गेब्लेनाय नुबा खृष्टानाव जायगायाव थांबायनो थांबाय आनो बादायलांखाथारबाय लामासो